थांबाय हैबा आंखौ गारनानै थाङाखै जाथ'वाखैना माबा बाबाया आंखौ फरायबाय होननानै थांफैदो होनना खोथाहरदो दासो दुगैदो नोङो दासो दुगैया होनदो दासो दुगैया होनदो अ दे होमबालाय हारसिं थांग्रोआहाय नामा एखौनो जायाखैबा थांग्रोला आरो आंहाबो दा ओंखाम संनाय टाइम जाबाथाय आरो हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय माथोआ एसे आलादा जादों आरो ना माने गगा मोननाय लोमजानाय एसे जाबाय दं नालाय बोथोरानो इदि दासान्दि बयबो माने इदि जाजोबथारदों न'खराव दा जोङो माबायाव थांनो नागिरदों गामिनि मोनसे फुजायाव बा न' लानायनि होनदों ओमफ्राय माबा पुथि फरायनायबो होनदों आं पुथि फरायनायखौ बारा मोजाङै मिथिया माबायदि नोंथांमोननो दिन्थिगोन नायबानो जाबाय आंबो गोदान एक्सपिरियेन्स आरो ना हाबा जानानै स' नायलांबाय था लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आरो जोबजासिम नाय अननानै लोगोफोर आइया ओंखारखाङाखै आं नेबाय दङ खानैदो जमा थांसै जोंहा न'नि आइयाबो थांगोन होन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा मोनफैस्लाबासै आइया दखाननि जि लायनांदो दख'ना आरि दा मोनफैबाथाय आइया थांथोसै आरो आं थांग्रोनोसै बाबाया आंखौ थिनहर फैबाय दायो आरो ओंखाम संनाय टाइम जाबा आरो बाहाय भेजाल जागोन ना ओंखायनो थांनानै एसे नुजाना फैग्रोनोसै आरो ना ओमफ्राय मा खालामदों मा मादों मोजाङै मिथिया आंबो माबायदि पुथि फरायनाया दिनैसो फार्स्ट टाइम नुगोन आरो ना नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे अननानै एसे सापर्ट खालामदो बयबो साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जाबाय आंखौबो मा बुंनो आरो ओरैनो सिम्पल देलायबाय देलायनोबो रोङा गामिनि बिहामजो बेनोसै आइया माबा हा सिमा थुनायावसो थांबायनो बिदिनो थांफानोसै दैसायाव गामि भितरावसोमोन आदा फोथारनि न'आव खाफैदों न'आ गोदान मानसिफोर ए बाबाया फैबायानो रमला फैदो ए मस्त' गोसा सं दैया इमान डेन्जार स्पिड लगे दिन दे हबो नोंसा माया फैबाय deh sao ben mana mende onjali mania le mania hả खोनायाखै मा मैना ए मैना गयारि सोर मैना गयारि मा मैना गयारिसो मिना ना मैना मिना हो थानेस्वर रत्नेस्वर ए मोजाङानो सं माबानि नामाबो लाबाय दं आबै नों दहायनो फैनाय आंबो माबाफेराखै दिनैसो फार्स्ट नुदों आइया रडआव थांदो ओमफ्राय दा मोनफैनाया गोबाव जागोन नामा होननानै ओमफ्राय आरो फैग्रोबाय आं जिलायनो थांदो हा ओरैनोसै आरो बिक्रियालाय खानसे जायो खानसे जाया बिदिनो इन्दिया आखाइ खरस खिनि ओंखारो आरो एसे एनै आबैया आराम्भ खालामसिगोन दा दै गोथार दैखौ दोनबाय थानांगोन नामा दैफोराथ' आरो बाहायबाय थानाय जायो बेखायनो आरो गोथारखौनो दोनदो आरो सानथाय थुगि ओरैहाय बावदो जोंनोबा
हारसा खाथि नालाय हारसानिबो बाङाय फुथि फुरियो मानसिफोराथ' आरो बर'आनो बर'बाबो हारसानि हक बर'नि हक माबानानै इसोरनि नामाव जों नामा फुथि फुरियो आरो दिनैसो आंबो फार्स्ट टाइम ओमफ्राय आरो नै इखो आरो माबागोन होननानै जिमान जिबाबो आरो मानसिफोरनि खुगाबो नाङोना ओंखायनो इखो खोबनाबो होनांगो सिगाङाव आरो बिष्णुनो गांसे आरो बिबार ओरैनो बावो आरो बाथायाव ना नै लोगोफोर साथि गंनै सावदों आरोना ओमफ्राय न' गोदानाव माने मालायाबो गानहोदों न' गोदान अयाव होथेदो जागायबाय बिजाबखौ बेखेवजेनबाय दा बेखेवनानै बिजिरबाय दं आरोना आबैया आं सोमोन्दोआव आबै जायो नालाय आबैखौनो होनबाय जायबा बे बिजाबखौ फरायग्रा बे बिजाबखौनो पुथि होनो जों आं मोजाङै मिथियामोन दिनैसो नुदों नालाय एसे एसे मोनदांलांबाय दं आरोना माबायदि जायो दिनैनि बे दिनावदि पुथि फरायनाया माबायदि होननानै नै खानायानो बे न'नि मालिकआ ओमफ्राय दा जोंबो जिरायनानै दङ स' नायलांबाय था लोगोफोर नै जागायसिगोनानो आबैया मा ओंख्रि संगोन? आया थागोन दे आं थांनोसै नांलाला दे दे नोंसोर इयावनो था दे आं इयाव लोंहैनोसै थांबाय आं थांसै आं लोगोफोर ओंखाम संनांगौ जोंहा आइया फैबाय आरोना साहा लोंलांनांगोन साहा लोंनो दा जागोन दे भिडिअ करि आছো ब्लग भिडिअ बनायसिगोन जागोन दे साहा लोंलायबानो जायो आंनो साहा लोंलांनांगोन आं दैया इनो मोननै जाबाय ए खैजोन मोनसोला बिब' बिनानाव सानै सानैबाबो माबाहाय जोंहा थारमाने आंहा उन्दैयावनो आइ आफा थैदों ओमफ्राय इसोरनो खांना इसानावनो देरबाय फेदेरनायसो बा मा होनो
फैबाय लोगोफोर हाला ओंखाम ओंख्रि संहैनोसै टाइमानो जाला साहा लोंनानै माबा माबि जाना गोबाव जाबावोसो दा न'निफोरा मा जाखो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायना माबायदि मोनखो एसे कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय दे